दानिया बुरै-बुरैफोरनि थाखाय दोंसे रोजाबसिलाय आरोखि एक्सिडेन्टखौ खनदोलाय एक्सिडेन्टखौ फारि-फारि बिदिनो रोजाबबाय थागोन आङो लासै-लासै बैसागुआ दिनै नोंथांमोननि गामिनिफ्राय जागायजेनबाय आङो आंनि गंसे गामियावबो बिदि बैसागु जायाखैमोन दिनै आं नोंथांमोनजों जाबाय आइफोर आफाफोर
आगे नालायची आमची लेंगना मास्क लेले मालू आने बोले मोर पकड़ मालटू बोले आना किबा atau video era bahasa halo आगे नालायची आमची लेंगना गाज्रि मोननाङा बिमा माहारिफ्रा माने आं खोनानोसो मोनदों हिनजाव जाथिनि गियाना खर'आव थायालासिनो हान्थुआव थायो होननाय दा जाय जायफ्रा रायजो जाफुनाय रायजो जानाय फिसा फिसौ खांफुनाय बिथांमोनासो मोनसिगोन नोंसोर मोनथिया नङा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा मोनथिया नङा थामारो बुंदों Saja
गावनि हिन्जाव होनना संगोन नंखाय बाथ्रा नंखाय बिदि जाथ्रा नागिर सुखा लागोन रायगोन आंखौ रायगोन हायाव सोरगोना सोरगोआव First time ini sekunjang berubah sama isi ekstit beriba eksitin leh ada lo treng kabar
Sampai on time, lasi
माने सिख्ला समावबा सना संख्रिजों मोनबा संख्रि जागोन थावजों मोनबा थावजों जागोन जै हाबा जाबाय आइ खर' गाखोनो मोनाबा हिनजावफ्रा खर' सानाय जायो जांगाय अननाय मोनगोन लासै लासैनो खर'आव गाखोनो लुबैखादों बे जायगायाव खौ दोनगोन जोंनि खोथाजों सोलिजोबगोन खर'आव गाखोनो थाबाय थादों थारै बाथ्राखौ दाबुंआ आंखौ ज'यै Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ